खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासि हरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय गोदान सोरखारनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। फारसेथिं अटल बर'खौ एसजिपि लेजिस्लेचर दोलोनि दैदेनगिरि महरै सायख'बाय। काछाराव 2.52 कौटि रांनि फेग्रा मुवा हमनो हानायजों लोगोसे सानै सुबुंखौ एरेस्ट खालामदों। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गेदेर अपारेशन खालामनानै रैखाथि हान्जाया काछार जिल्लानि फाइलाब पुलनि सरासनस्रा ओनसोलाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मार्घेरिटायाव मोनसे गेदेर सुबुं अंग फालांगि खालामग्रा रेकेटखौ हमनो हायो, जायनि जाहोनाव 4 सुबुंखौ खानाय जायो। बेजों लोगोसे बावैसो उत्तराखंडआव लांखारनाय केरेटनिफ्राय 5 आइजोफोरखौ बोखांनो हादों। बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय हारिनि थामोनथा बर' हारिनि मावनांगौ थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गेदेमा बिथां रन्जन दैमारिया मोनसे समाव बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथि हान्जा दानानै आखायाव हाथियार लाना सोमावसारबोनाय रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDFB-फोरा जोबथेसालियाव दं। बिथां गेदेमाया माब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन, माब्ला उदां अख्राङाव फैगोन, बेयो मोनसे सोंथि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव। मिथिनाय बायदिब्ला गोबां जायगायावनो सिखाव खावनाय लुथिनाय जाथाया जाबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरियाव सिखाव लुथिनाय जाथाय। 2,50,000 रांखौ सिखावआ लुथिनानै लाना थांदों। आसाम बर्डआ फोसावोदि थाखो 10 नि थाखाय कम्पार्टमेन्टेल आनजादा 25 मे निफ्राय जागायगोन, जाय मोननै शिफ्टआव खुंजागोन। शिबसागराव थांनाय बुधबारखालि आलफा आइ केडार खादोंमोन। थांनाय बुधबारखालि शिबसागरनि डेमु पुलिस थानानि सिङाव थानाय कालेंगियाव पुलिसनि अपारेशनाव आलफा आइनि सासे सोद्रोमाखौ हाथियारजों लोगोसे गोबां गोथां गुलि बारुदबो हमनाय जायो। ओनसोलारि टेनिस गेलेगिरि फागुन ज्यतिआ गोजौ थाखोनि बेरेखा गेलेगिरिखौ फेजेननानै गुवाहाटीआव जानाय अट्टा-इट्टा टेनिस टुर्नामेन्टआव मोनथाम फाइनालआव सौहैनो हायो। मिथिनाय बायदिब्ला गोबां समावनो रायजोनि दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै हाबा मावग्रा एबा ड्राग्स फालांगिफोरखौ हमबोबाय थादों। बेबायदिनो बङाइगावनि रुकाबारियाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला फिन आरोबाव हाग्रानि मैदेरजों सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुर बगाजुलि खुमगुरियाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।